खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय स' आं दिनैहाय बिराद हेपि मानो होनना बुंबा जोंहा जेब्लानोखि खामानि थायाना अब्लाना जोङो ओरैनो माने फ्रि टाइम ओरैनो थायो नालाय स' बेखायनो सानबाय मा आंनि लोगो सासेखौहाय आं दिनैहाय जोंनि बर' दख'ना गानहोगोन आरो लोगोसे मोजाङै बेखौहाय चेन्ज खालामगोन आरोना बेनि लुक्सखौहाय एकदमबारे टटेलि चेन्ज खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो तुम कहाँ से हो क्या करती हो ये सब थोड़ा सा इंट्रोडक्शन दे दो। मेरा नाम रजनी है, मैं नागपुर से आई हूँ और मैं मेरी मातृभाषा मदर टंग जो है वो मराठी है। मराठी बोरो मा खबर बोलो मतलब कैसे हो मा खबर ये खुलुमबाय मतलब नमस्कार। अच्छा खुलुमबाय। महाराष्ट्र नागपुरनि आरोना बियो महाराष्ट्रनि ओमफ्रायहाय मराठी फिर मैं भी मराठी सीखने वाली हूँ क्या मुझे सिखाना अच्छे से और मैं भी एक दो वर्ड्स सिखाऊंगी ज्यादा सिखाने को तो कभी उसको गाली मारनी पड़ेगी ना। नमस्कार। तू कशी आहे? तू कैसी आहे? नमस्कार। तू कैसी आहे? कैसी आहे? कैसी लगी? तो अभी इसकी मेकअप करने वाली हूँ मैं फिर हम दोनों दखना पहनेंगे जो भी आप लोग को दिखाएंगे। सो दायो दखना गाननोसै आरोना जल्दी मेकअप खालामनोसै सो नोंथांमोना नायलांबाय थादो। स्किन प्रेप खालामदों बियो स्किन प्रेप खालामनाया बिराद इम्पोर्टेंट मेकअप करने के टाइम पर ना हमको स्किन प्रेप करनी चाहिए क्योंकि बहुत ही जरूरी इम्पोर्टेंट चीज़ है इसलिए तो हम लोग का स्किन खराब होता है ना। तो चलिए फिर शुरू करते हैं। So guys, नै only eye makeup 50% complete जाबाय ओमफ्रायहाय आरो दंबावो आरोना मोखांनि खालामनो थाखाय स' नोंथांमोना नायबाय था अभार स्पिडआवनो देखायबाय थानोसै आङो। So guys, नै complete जाबाय आरोना मेकआपआ ओमफ्रायहाय दायो बेखौहाय दखना सखना गाननोसै माबोरैहाय नुखो नोंथांमोना मेकआपखौहाय आंनिखौ मोजां नुदों बा कमेंट सेक्शनाव खिन्थाहरनो दाबाव आरोना आंखें खोलो धीरे धीरे से। हाँ अच्छी लगी ना मेकअप तुझे? है ना अच्छी लगी या नहीं? ऑनेस्ट रिव्यू देना ऑनेस्ट। सही है ना? इधर देखो फिर से बानहि रखो। स' गाइस नै आङो आइलाइनारा बिथिं एसे गुसुं जादोंमोन आरोना बेखौ लागायनानै होबाय नै बिराद मोजां नुदों आंथ' बिराद मोजां नुदों नोंथांमोना माबोरैहाय नुदों ओमफ्राय बेनि खानायखौबो बानायनानै होनोसै आरोना आङो खानायखौहाय अभी मैं तेरी बाल बना के देती हूँ ठीक है। आरो नेचारेलिबो बिराद मोजां बेनि मेगना आइब्र'आबो ए देखना मत सूखा नहीं अभी तक। So guys, आं दायो नैबेखौहाय गानगोन ओमफ्राय आं मोननैल' दख'ना लाबोदों नालाय गवायावहाय नैबे पिंक कालारनिखौ बेखौ गाननोसै आं गानखांबाय नालाय ओमफ्राय नैबेखौहाय आं गाननोसै अरेन्ज कालारनि बिदन दख'नाखौहाय गोथां ब्लाउसजोंहाय गोथां आर'नाइजों माने आर'नाइखौ मानो बेलेग कालार नुदोंथाय माबायाव मबाइलाव ओमफ्राय रियेलाव जा समायना गोथां कालारसो ओमफ्राय रियेलाव एसे बोरैबा नुदों। मेकआपआ कमप्लिट जाबाय खानाय सानाय हेबना होबाय आङो बारा गोरों नङा अब्लाबाबो लिपस्टिकाबो पिंक कलरनि दख'ना नालाय बिंदियाबो पिंक कलरनि धीरे धीरे से खोलो मेरे जिंदगी में
Oh, you look so pretty, dear. थैंक यू सो मच डियर. बहुत सुंदर दिख रही हो, पता है? थैंक यू. guys, makeup खालामनानै बिराद मेंबाय माने मेकआप आर्टिस्ट जानायाबो एकदम इजि नङा आरोना जों ओरैनो सायाव नायनानै जेनेबा सानै मेकआप खालामनायालाय मा गिदिर खोथा खिन्थु मेकआप खालामग्राया बिराद मेङो मेकआप आर्टिस्ट जानाया इजि नङा माने आं दिनैसिम बहुत सानै साथाम साब्रै बिदिनो मेकआप खालामबाय स' आं गाव हारसिं खालामनायाव जेरैबायदि जेबो मोना इजि मोनो बाट मालायखौ खालामनायावहाय बिराद खस्थ' दायो जोङो बेनो नैबे दख'नाखौ गाननांगोन आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय मोननैल' दख'ना स' बेखौ पिंकखौहाय गाननोसै ओमफ्राय आङो अरेन्ज कालारनि बिदन दख'नाखौहाय गानगोन स' नोंथांमोननो दिन्थिगोन आङो दायो माबोरैहाय गानहोयो मानो होनबा इसको तो नहीं आती है ना डोकोना पहनना तो मुझे ही ऑब्वियसली मुझे ही पहनना पड़ेगा ना मतलब पहनाना पड़ेगा. So guys, आंबो नै दख'ना गानखांबाय आरोना नै बिदन दख'ना गानदों आङो अरेन्ज ओमफ्राय गोथां दख'ना ओमफ्रायहाय मालाबो होननाय एक्सट्रा गानबाय दं ओमफ्रायहाय माबोरैहाय नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरनो दाबाव आरोना मोजां नुदोंबा होनना बुंहरबानो जाबाय हामा नुदोंबा हामा नुदों होनना बुंहरबानो जाबाय आरोना नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय आङो नेनानै थागोन माबोरैहाय नुदों खिन्थाहरनो दाबाव खुलुमबाय दा जोंखौ माबोरैहाय नुदों आंनि लोगोखौबो माबोरैहाय नुदों नोंथांमोनहा खिन्थाहरनो दाबाव आरोना आंथ' बिराद मोजां नुदों कैसा फील कर रही हो अच्छा लग रहा है कुछ नया ट्राई किया है ना अच्छा लग रहा है मतलब अलग ट्रेडिशनल एकदम अलग कल्चर के बारे में थोड़ी बहुत जानकारी तो हाँ मैं भी अगर तू भी साड़ी लाती ना तो मैं भी मराठी वाली लुक कर पाती वैसे भी मैंने एक फोटोशूट में मराठी लुक किया था मैंने तुझे दिखाया था ना हाँ तो वो वाला तो कमेंट सेक्शन में जरूर बताना कि हम दोनों कैसे लग रहे हैं. हाँ जी वही मैं बोलने वाली फिर तू मेरी मुंह का छीन के ले गया. और ये मेरे को जल्दी से अच्छे मतलब फ्लुएंट जो हिंदी होता है ना वो सिखाएगी है ना हिंदी और मराठी दोनों भी सिखाऊंगी मैं इसको. ओह माय गुडनेस. और कोई मराठी लड़का भी होगा ना तो भी पता कर देना. और मैं भी मेरे लिए बोलो लड़का बट दोनों को एक दूसरे की लैंग्वेज समझ नहीं आएगी. यार ये लैंग्वेज की क्या जरूरत है. प्यार का कोई भाषा नहीं है प्यार तो प्यार है ना. मैं पर्सनली दिल की बहुत अच्छी है. थैंक यू डियर. बहुत अच्छी है. एक थिंकिंग रहती ना कि इतने लेवल पे है ये बहुत बड़ी स्टार है ऐसा हम दिमाग में सोचते हैं और एक अपनी मेंटालिटी के हिसाब से कुछ सोच बना लेते हैं बट ये दिल की मतलब रियलिटी में जो मतलब जो दिखती है ना उससे भी कहीं ज्यादा अच्छी है. बहुत अच्छी है. ये बोलने के लिए मैंने तुझे कितना पैसा दिया? 1 रुपया. बट इसने मेरा मेकअप करके दिया. एक ट्रेडिशनल ड्रेस साड़ी जो भी है क्या वो दोखोना पहन के दिया और बहुत अच्छा लग रहा है मुझे. अच्छा लग रहा है ना उसी से मतलब पार्सल आ जाएगा तो
जब मैं रिसीव करूंगी तब हम लोग दूसरा दोखना पहन के अच्छे से डांस वीडियो करके बनाएंगे। दिखाएंगे आपको। थोड़ा सा पतली भी होना पड़ेगा ना, अभी तो पेट हाँ, इतना बड़ा पेट है, बड़ा है। फेस बड़ा है, तो हम थोड़ी दोनों भी बहुत पतले हो जाएंगे जल्दी से है है ना। और आपको दिखाएंगे। हम लोग हर रोज उबला हुआ खाना खाएंगे। नहीं रे, मैं तो सब दिखाती हूँ उन लोग को, मतलब खाने चिकन, का? हाँ चिकन और प्रॉन्स फ्राई सब कुछ। हम अच्छा खाना खाते हैं, टेस्टी हाँ, एकदम, कोई टेस्टी। डाइट नहीं कुछ नहीं। अरे कोई जिंदगी का क्या भरोसा है ना, आज हाँ, है कल नहीं है। आज तो जियो। खाने का, जीने का, एंजॉय करने का है ना। हाँ, हाँ, सबसे सही, सही, अच्छे सही। से रहो, तंदुरुस्त रहो, बस वही है। लेकिन जब पतली पतली लड़कियां देखते हैं तो ऑब्वियसली टूट तो होते ही है ना, है ना। बट हम भी पतले हो। So next टावहाय जोङो बागुरुम्बाखौ मोसानानै दिन्थिगोन। दायो दिन्थिथ'ला आरोना। नेक्स्ट दखना पहन के हम लोग बागुरुम्बा डांस करेंगे, है ना। हाँ, अभी नहीं। So माबोरैहाय मोनखो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय कमेंट सेक्शनावहाय खिन्थाहरनो दाबाव। आरो लोगोसे जल्दी हमारे वीडियो आने वाले हैं ना हाँ, बागुरुम्बा डांस का। हाँ। So stay tuned guys। खुलुम्बा। आं सासे बर' सिख्ला। आं आं मतलब मैं, हाँ। एक मतलब सासे, आं सासे आं सासे बर' सिख्ला, मतलब मैं एक बर' लड़की हूँ, ऐसा बोला। आं सासे बोरुकला बर' सिख्ला, बोरुकला सिख्ला नहीं रे, सिख्ला, क्ला सिख्ला, हाँ आं साके बोरुकला हाँ। बोलो खुलुमबाई बोल के। खुलुम्बाय आं सांगे बोरुकला। नहीं, आं सासे। सासे सॉरी खुलुम्बाय आं साके बोरुकला। Wow! Talia, Talia, guys. So thank you so much guys. Ang video ko sa sabi na yan. Love you. Mwah. Bye.